खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी टोल गेटआव गोबां बिटिआरनि खौरांगिरिफ्रा मोगा-मोगि जानायनि थाखाय बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे गोख्रों थांखि आरो बे समाव बुंनांगोन दे बा मख'नांगोन दे बिटिआरनि जा खौरांगिरिफोर बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जेराव बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा बिटिआरनि सिङाव थानाय खौरांगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा एबा थांखि लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा बिटिआरनि सिङाव थानाय गासै गंथाम टोल गेटआवबो खौरांगिरिफ्रा रां होआलासे बारलांनो हानायनि थाबैनो खाबु खालामनानै होसिगोन होननानै बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा फोरमायदों। बेजों लोगोसे आरोबाव गोबां ओनसोल एबा गोबां रायजोआव दाब ओनसोलाव थानाय बड'लेण्ड जा गेस्ट हाउस बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव खौरांगिरि बिथांमोननि थाखाय माखासे मानि रेहाय 50% रेहाय होनायनि बे समाव बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा। बे समाव मख'नांगोन दि गोबाव समनिफ्रायनो माखासे टोल गेटफ्राव साखा खबब्रै गारि लांनाय समाव गोबां टोल फिस होनानै मोगा-मोगि जानो गोनां जाबोबाय थादों। बेखौ नोजोर होनानै फैबाय थानाय समाव थाबैनो खौरांगिरिफोरखौ टोल गेट एबा टोल फिस होआलासिनो बारलांनो हानायनि थाखाय थाबैनो खाबु खालामना होनाय जासिगोन होननानै बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा फोरमायना होयो। लोगोसे बिथाङा फोरमायबावोदि गुबुन रायजोआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थांनो थाखाय बा थाहैनायाव जा मासुल होनांगौ बे मासुलखौ आरोबाव रेहाय खालामना होनाय जागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा जे बिटिआरनि गासैबो खौरांगिरिफोरनि थाखाय माबायदि सुबिदा खालामना होनो थाखाय बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादिनि। पन्चम द्विबार्षिक अधिवेशन बड'लेण्ड जार्नेलिस्ट एस'सिएशনৰ গোসাইগাঁও হায়াৰ ছেকেণ্ডাৰী দুদিনীয়া কাৰ্যসূচীৰে অনুষ্ঠিত হৈছে। মই বড'লেণ্ড জাৰ্নেলিষ্ট এছ'চিয়েশ্যনৰ লগত যিসকল জড়িত আছে আমাৰ বড'লেণ্ডৰ সকলো সাংবাদিক দাদাসকল, ভাইসকল, বাইদেউসকল, বন্ধুসকল সকলোলৈ মই ৰঙালী বিহুৰ শুভেচ্ছা জনাইছোঁ। আৰু আমাৰ নৱপ্ৰজন্ম যিসকল সাংবাদিক আহি আছে আৰু ছিনিয়ৰ যিসকল আমাৰ জাৰ্নেলিষ্ট আছে একেলগে এই আয়োজন কৰা এই সভাত মই বিশ্বাস কৰিছোঁ যে বহুখিনি শিকিব লগা জানিব লগা কথাবিলাক আমাৰ নৌপুৰাণী সাংবাদিকসকলে শিকিবলৈ পাব আৰু সমাজখন আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত, অঞ্চলটো আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত, দেশখন আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত আৰু আমাৰ অঞ্চলৰ ভাল বেয়া পৰিৱেশবিলাক ৰাইজৰ আগত দাঙি ধৰা বা চৰকাৰৰ ওচৰত দাঙি ধৰাত আপোনালোকে আৰু অধিক সফল হ'ব মই সেইটো কামনা কৰিছোঁ। যোৱা বছৰ আমাৰ জাৰ্নেলিষ্ট এছ'চিয়েশ্যন আৰু বিটিআৰ চৰকাৰৰ লগত আলোচনা হোৱাতে কিছুমান বিষয়ৰ ওপৰত অলপ জোৰ দিয়া হৈছিলে। এই প্ৰত্যেকটো বিষয়টো মই লিপিবদ্ধ কৰি ৰাখিছোঁ আৰু এই অধিৱেশনৰ পিছতে জাৰ্নেলিষ্ট এছ'চিয়েশ্যনত লগত বহি পেলাই এই সমস্যাখিনি সমাধান কৰাৰ কাৰণে বিটিআৰ চৰকাৰে আমি দায়িত্ব ল'ম। 3খন টোল গেটত সাংবাদিকৰ গাড়ীটো ফ্ৰী কৰিবলৈ কৈ দিম আৰু লগতে গেষ্ট হাউচত যিটো কথা কোৱা হৈছিলে যে আধা মানে ফিজত তাতে থাকা বা খোৱাটো কৰিব লাগে, এই দুটা কাম মই সোনকালে কৰি দিম। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जिआइडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो एमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, यूर'लजि, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सनोग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्शन्स, गल ब्लाडार स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो एमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन।
लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।